हौवानि गोसोआव एसे लेथ्रा जायो बेबायदि खोथा बुंनो हायो सासे हौवाया। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो भिडिअखौ एसे नुनानै हमनो हाखाबाय जानांगौ। दायो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो ओरैबायदि गाज्रि हौवासा मानसिफोर ओंखारबाय। माने बिथांमोना खायसे सिख्ला एबा हिन्जावफोरनि मेसेन्जाराव ओरैबायदि गाज्रि फट' एबा भिडिअ हरबाय थायो। नैबे सावगारि नुनाय मानसियाबो सासे सिस्टारनियाव ओरैबायदि गाज्रि फट' एबा भिडिअ हरगासिनो दंमोन। थ' बेनि सायाव मा बुंदों आरो बेखौ नायनानै मा हरदो बिथाङा, जाहाथे बिथांमोन बायदि मानसिखौ बयबो सिनायो, ओंखायनो सावगारिखौबो लोगोआव होफानाय जाबाय। ओइ बाबु बाबुसो बुंबाय नोंखौ आं, सना गोथार आंनि जिउ बड'। नै बेखौ नायनानै लादो लोगोफोर। आं जेबो बुंला आरोना, नोंसोरनो बुंदो बेलाय हौवा ना हिन्जाव जाखो। सासे हौवानि गोसोआव एसे लेथ्रा जायो बेबायदि खोथा बुंनो हायो सासे हौवाया। बापरे बिराद मोजां माथो ना। नायदो बयबो नायना लादो महर मुस्रिखौ। बहा नुदों? प्रुफ दङ? फैनानै देखायफै। नों बायसा नङा आं, सिं सिंसो नोङो। नोंलाय बहा सायाव फैनो हादों? नों खालि सिंसो सायाव फै दम दंबा। मिनियोसो आं बायदि मानसिखौ। लाब गैया, सोरखौ बखिदो? आंखौ जेबो बुङैखाय सिरि गिनानै हाबसोना थादों होननानै सानदों आरो, नङा होमबा? बिराद गिदों आं नोंखौ, लाजिदोंबो। माने नों बायदि दम गैयाना आंहा। सोरनिबा ससियेल मिडियायाव फैनानै सोरनिबा रिल्सफोराव फट'फोराव बेबायदि कमेन्ट लिरना हरनो थाखाय